बे घन्टाखौ आं गदायलासिगोनलै गफुरनि सेंग्राफोर 1 लाख होगोन आं बेखौ लाबोना होनो हायोबा गदायाव लागोन आं बेखौ गदायाव साला गासिखौबो आं दुखु मोनाखै बिनि मोनसेल' खोथाखौ दुखु मोनदों आङो गावहा सोरजों जाजाखो सोरजों जाफोरखो जिफोरजोबखो दाना माला मालायखौसो रेजेकआव दोनजोब्बाय बियो बयनाय जा फाग्ला दानि जुगावलाय बहा अरिजिनेल माल नुबावखो नोंलाय दा बायदियाव नोङो 100 जन सिख्लाखौ रिजेक्ट खालामबाबो अरिजिनेल माल मोना जादोंना बिना गासिखौबो रिजेक्ट माल होननाया बिना दानि जुगाव गासिबो रिजेक्ट गोजासैनो गावहा जानानै जिनानै जिफोरजोबनानै फल्लां फथां जाजोब्बाय दाना मालायखौबो रिजेक्टआव दोनबाय आं बेखौ गदायलासिगोन नायनो हाथारला आं बारा जाथारबाय बिना एसे एकदम जानायबो जायिबो गिदिङा सालायाबो मोजां माबा ओइ दिखाजुलि माबा माबि समाय लालाबायनाय हा सेंग्राफ्राबो बिदिखौसो लाइक कमेन्ट खालामनाय रायहरनाया नायब्रा नों आंहा साला माबा मोनसे मोजां कनसेप्ट लानानै मोजां कन्टेन्ट लानानै बुंब्लाबोथ' नायखाया बिदिखौबा साला सेंग्राफ्राबो साला सिख्लाफोरखौल' डेभेलप खालामो नोंसोरो सेंग्राजों सेंग्राथ' खालामलायखाया नोंसोरो गाव मालाबा पस्ट हगारबाबोथ' लाइक कमेन्ट मोनखाया आरो गावनि लोगोफोरखौबो नोंसोर शेयार कमेन्ट होआ साला बे हिनजावफोरखौल' नायबाय था नोंसोरो आरो माबा दाख्लै गफुराव फैनानै गफुरनि सेंग्राफोर थालांखानोसैनो साना जायि माबा समाय लालाबायनाय साफा गदाय लाजोबगोन आं नोंसोरखौ गदाय बेखौ फार्स्ट गदाय आरो सोरबा ओंखारबावगोन सेकेन्ड गदाय लागोन आं घन्टा